सिनायथि नों माथो गाबदोंसो मानो खिथाया ओमफ्राय ओइ सिनायथि नों खिथायाबा आं बोरै मिन्थिगोन दे थिरां आंखौ मैया नायनो फैदोंमोन नायनो फैदों हाबा खालामनो औ बेथ' मोजांनिसो खोथा नोंहासो मालाय हिनजाव गोदान जानो मोनसिगोन खोथाया बिदि नङा थिरां बिदि नङा अह नोंनि गाबनायनि जाहोना बिदिसो होमबा बिदिनो जोंनि समाजाव गोरिबफोरखौबाथाय नायसननोनो नागिरा खालि माहाजोनल' गोरिबनि फिसाफ्रा हाबा जानो मोन्थाय गैया नामाथाय ना गोरिबनि फिसाफ्रा संनो खावनो न'खरनि खामानि मावनो रोङा गोरिबनि फिसाफ्रासो माथोलाय संनाय खावनाय न'खरनि खामानि मावनायाव एक नाम्बार जायोलाय आरो नोंबादि इसिबां समायना सिख्लाखौलाय सोरथो माथो बासिनो हानो आखल आखुनिफ्राय लानानै मावनाय दांनाय गोसो गोरोबनाय आरो संसार जानायाव बोरै सोलिनांगौ मिथिजोबखानाय नोंबायदि सिख्लाखौ जाय हौवाया मोनगोन ना खाफाल गोनां होननानै सानना ला बे नङा थिरां आंसो नाङा बुंहरदों आं गनायना लायाखै नोंसो नाङा बुंहरदों नाथाय मानो जिउआव जुलिया खनसेल' फैयो आरो आं बे खाबुखौ गुबुननि नारसिननायाव जाफुंसार खालामनो सानाखै आं आंनि गोसो बायदिसो खालामनो सानदों बेनिखायनो आं बेबायदि खामानिखौ मावदों जेराव आं बेजोंनो एसेबो गोसो गैथाराबा आं बेजों जुलि जानानै बोरै गोजोन संसार जाहैनो हागोन जिउआव आं जायखौ हास्थायखोमादों बेखौसो मोननो लुबैदों आरो आंनि बे हास्थायनाया अरायसम बिदिनो थाबाय थागोन जेराव आं बेखौ मोननो लुबैगोन सिनायथि मानसिया गावनि हास्थायनायखौ गासैखौबो मोनजोबा बिखौ इसोरासो बासिनानै होयो आरो इसोरा जायखौ होयो बियो मोजांनि थाखायसो जायो सिनायथि नों बिमा बिफानि खोथाखौ दादान सिनायथि बिसोर जोंनि खांगिरि इसोरसो थेवबो थिरां बिमा बिफाया जोंखौ जोनोम होनायनिफ्राय लानानै उन्दैनिफ्रायनो खांदों फेदेरदों मा नांगौ बिनाय मानि होजोबदों गाननाय जोमनाय नाथाय बे मोनसेल' खामानिखौ बिमा बिफाया मानो एसेबां हेंथा होयोथाय जेराव संसारखौ आंसो जागोन गावसोरथ' जायाना आरो सिनायथि आं बुंबायना बिमा बिफाया जायखौ सानो मोजांनि थाखायसो सानो हेलौ बहा दं आं बेलेगाव दं थाथ' र' आरो बहा थांनायखौ जेरावबो थांनो मोना होननाया आं नोंनि फिसिना दोनजानाय सैमा बान्दा नामा नों जेरावबो दा थां होनबानो आं न' सिङाव एक्सट्रा थानो आं बुंबायना थाथ' र' ओइ हौवा मावथाव थालाय कलखौ दादानखा बिदिनो दोन मा फन अनलाइन दोनबाल' मोजां मोनलायनाय जायो नामा आं बेलेगाव दं होननायखौ बुजिया नामा र' थाथ' ओइ मोख्रा दिनै माखौ एफा गोरा गोरा जादोंलै नों ना सोरबा गोदान मोनलायबाय नामा दं दंब्ला लालाय माबायदि सिख्ला बे खानायखौनो लान्था फुना गोनां दाउज्रोमनिखौ गोख्रै वाट्सएपआव आंनि प्रफाइल दोन आरो फेसबुकआवबो आंनि स्ट'रि दोन आंखौ खर' गुदुं दा खालामहरबाय दा थानो मिथिबाय लाबाला लायाबा था नोंबो हिनजाव नङा दोन फना खामानियाव गैया दामानियाव गैया न' सिं सिङाव मा खालामबाय थादों न'नि खामानिखौ मावनो हाला नामा लाजियाबोदां बुरि मांग्रिग्रिनो बिब्दि थाबाय थानो गामिनि बयबो सिख्लाफोरा हाबा जाजोब्बाय नोंल' थाबाय था हारसिं बुरैरैनो हौवाफोरखौनो मोनलाबासो हामसिगौ आं बेफोरबायदि गथ'खौ एफा मोजां सेंग्रा साख्रि गोनां जेनिबो आंखाल गैया फैसा थाखा गासैबो गोसो बायदि एफा मोजां लोक्षि हौवाखौनो लाजि फोनांहरबाय
फाब नांगोन नों गथ' फाब नांगोन नायथारगोन आं नोंखौ माबायदि हौवाजों हाबा जायो बिमा बिफानि मान सनमान जाग्रा नों बायदि गथ'आ उनावसो बुजिगोन र' आयै नों गावनि फिसानि सायावनो मानो एसेबो अननाय गैयिबायदि राव बाहायबाय थाखो? अननाय गैयैसो नुदों अननाय गैयैसो नुदों एसेबां अनजानो गोसोबा बिमा बिफानि गन्थंखौ मानो हास'दो सम जायाखै नोंहा हाबा जानायनि बबे मेगनजों एफा मोजां साख्रि गोनांखा हौवाखौनो बिदि नाङा बुंहरनो हाखौ नों फाग्लि गथ'आ बेफोरबायदि फिसाया आंनि फिसा जानो हायाहाय थां बहा थाङो थां सोरनाव खारसनहैयो खारसनहै थां लाजिनो रोङै गथ' सिनायथि नों बिदि एसेबां सिन्था खालामनानै बेसे गोबाव थगायना थाबाय थाबावनो गनायो गनाया खनसे गासैबो बाथ्राखौनो थिरांनो फोरमायनानै हैनांसिगोन नाङा गोमबोर मालाय मोजां मोननायखा गोनांखौ बिदि बुंनो नाङा आं थागोन बेसेबां दुखु फैयो आं गासैखौबो गनायना लागोन नांगौ जायोबा आं आंनि जिउखौनो फोजोबना लागोन ओहो ओहो आं बेफोरखौ जेबो मिथिया नों बेयावनो थाथ' आं थिरांसिन थांनानै बेखौ लिंना फैनि थिरां बै समाव आं नोंनाव मोजां मोननाय दंना गैया बेखौ सोंनाया ओरैनो नङामोन ओरैनो नङामोन नाथाय बे बाथ्राखौ मानोथो सोङामोन नों आंनियाव थिरां आं नोंनो बै समावनो फोरमायनो सानदोंमोन नाथाय फोरमायनो हायासै आरो फोरमायाबाबो उपाय गैया थारैनो सैथो खोथाया मामार मानो दासिमबो बुङा नोङो खोनासं थिरां गोमबोर नों आंनि मोनसे हेल्प खालामनो हागोन ना मा हेल्प सिनायथि लोगो मावनो हाथाव खामानिबाथ' हागोन दे जिंगासिनाङा नों बुंदोल' खामानियाथ' हाथावानो आरो लाजिथावनाबो हाब लाजिथावबोबाव दे थाब बुंदोल' मोनसेल' गोसो मोनसेल' अननाय आरो मोनसेल' जिउ हान्थिलांनो थाखायबो नांगोन मोनसेल' लामा बिनिखायनो बे लामाखौ दिन्थिलांनो थाखायबो नांगोन सासेल' दिन्थिगिरि आरो आं बे दिन्थिगिरिखौबो सायख'ना लाखाबाय अ खोथाया बिदिस' दे नों थाबल' बुंदो सोर बे नोंनि जिउनि लामा दिन्थिगिरिया गोमबोर बै लामा दिन्थिगिरिया आरो रावबो नङा बिखौ नोंबो मोजाङैनो सिनायखायो गोमबोर
आं थिरांखौ जोबोद मोजां मोनो, नाथाय आं बुंना लानो हायाखै। बिनिखायनो आं बे बाथ्राखौ थिरांनो फोरमायना हैनांगौ नङासै? बेखौनो खिन्थानो थाखाय एसेबां गोबाव सम नांबाय नोंनो? जाम्बि, नै आं दानो थांथारसै। सानना लाखादो नोंनि खामानिया जाबाय, अके? नों बेयावनो थाबाय थाथ'। नै थिरां, आं नोंजों माबा गोनां खोथा रायलायनांगौ दंमोन। नों थाबैनो फैलाय। नोंसिनि लामा दथायाव फै, इमारजेन्सि। औ दे, फै। नै माथो सफैबाय? मामोन बाथ्राया? माबालै, फंसे बाथ्रासो सोंनांगौ दंमोन। मा बाथ्राब्रा? नोंना मोजां मोननाय दंना गैया? बेनो बाथ्राया। थुत, मोजां मोननाय गैया जायो नामाब्रा दानि जुगावलाय? दंब्रा। दे जेबो नंला, थाथ'दो नोंहा खामानि आया, दं आंहा। बेनो जाहैबाय बाथ्राया? ओइ, होद फाग्लालै बे मानसिया। आसलथे मानो सोंखो बियो बिखौ? थोद। गोमबोर, नों थिरांनो फोरमायहैबाय ना? औ सिनायथि, आं फोरमायहैबाय। नाथाय मा नाथाय गोमबोर? सिनायथि, थिराङा मालाय गुबुन मोजां मोननाय दंखायोनो। मा? औ सिनायथि, मोजां मोननाय दंखायो होननायखाय आं नोंनि बाथ्राखौ जेबो फोरमायासै। सिनायथि, नोंदि आंखौ इसिबां मोजां मोनखोमायोमोन, आं माब्लाबाबो सानाखैमोन। जोंथ' उन्दैनिफ्रायनो सानैजों असे लोगो बायदिसो थाबोयोमोन। नाथाय नोंदि आंनि सायाव मालाबानि इसिबां अननाय दंखोमायोमोन। अननाय दंबालाय मा जानो? अननाय थानानैबो जुदि अननायखौनो होनो मोनाबा, बे अननाया अननायनि ओंथि जाया थिरां। दालाय आरो नोंहा गुबुन समायना मोजां मोननाय मोनखाबाय, मोजां जाबाय। बेजोंनो मोजाङै अनलायनानै थादो। माबायदि हिन्जाव बे नायथारनि आं, बुसिजोबना फैगोन आं। ओइ खावब्ला, नों दानो जोंनि लांगोनासिम फैलाय। है मानो फैल' नों, मानसि बुहैनांगौ। दे थाब फै।
मामोन खोथाया माखौ एफा इमारजेन्सि लेंहरा इमारजेन्सिलै नों थौल' ए चिरांजोंसो खामानिया ओइ नै खावला र' लाखिथ' बहा बै नै हाब मा ज'ज'ब्रा हमजानानैसो बुजाखो ना माखोब्रा होद थांनानै जुदि हमजा मारदोंब्ला होद फंनैसो मोनफाबा हामगौलै बिदि रायज्लायनायखायनोथ' आंनि कल हमाखैना लाजियाना मोजां मोननाय गोनांखा सेंग्राखौ मोजां मोननो सेंग्रायानो जोब्बाय नोङा थां चिरां उदालगुरि बाक्सा क'क्राझार साफा सिंगोल जाना दं बे मोजां मोननाय गोनांखा सेंग्राखौसो मोजां मोननो मोनबाय नों बोरैहाय बे ओंखाम खालाय जाग्रा दाउज्रोमनि खानायखौ लान्था फुना होनो आं आदै चिरां नों आंखौ सोबाबाय औ आं नोंखौ सोबादों आरो बेबायदि गुन्दिनि आखल देखायबावनांगौबा नोंखौ गोदोनासो थैनायबा फुथारनो हागोन आं गुन्दा साला सासे थोआ नोंनो आं थाखानाबा बे दाउज्रोमखौ मा खि मोनजानानै लानांगौ मा बेनाव मा दं आंनाव गैया नामा आंखौ मोजां मोनखानानै नाय नों सानैसोनि उनाव दालि ओंख्रि जायो नाङाबा केस होगोन आं नोंखौ थांलै थां बहा केस होयो है नाङा आंनो नों बायदि हिनजावखौ बाग्रांसिसो ओइ गगार अबे गोजोंनानै आंखौ बाग्रांसिसो नुदों नै नों हौवा जाना लाखा गोथाव नाय बेदरै सानैसोनि उनाव दालि ओंख्रि जाना बुजोबसिगोन नोङो आं मा बुंदों बुजिया नामा थां दानो बिनिफ्राय ओंखारलां थां फैदो बेफोरबायदि थै गरम मानसिफोरजों बारा थाजाया मानसिखौनो बोरैबा बिमा बिफानि सायाव जाग्रा बेखार नुखाथारो बेल' हौवा नङालै फै आंनि लोगोफोर मेरला दं फै नाय